125 जायोबा मोजां आरो 125 एमेन्डमेन्टआ बियो अबेनिफ्राय फैदों आरो मा दं बेयाव बेखौ जोंबो फरायबाय नोंसोरबो फरायजोब्बाय 125 एमेन्डमेन्टआ बिटिसिनि मडेल कार्बि आंलं आरो डिमा हासाव बा नर्थ इस्टनि माखासे सिक्स शिड्युलफोरा कार्बि आंलंनि इलेक्सनखौ डिसिआसो खुङो बिटिसिनि इलेक्सनखौ इलेक्सन कमिशनारा खुङो ओंखायनो कार्बि आंलंआ होनदों बिटिसि बादि गावसिनि इलेक्सनखौ आसाम इलेक्सन कमिशना खुंनांगौ कार्बि आंलंआव स्पिकार गैया जोंहा बिटिसि एसेम्ब्लि दं कार्बि आंलंआव चेयारमेन दं कार्बि आंलंआ होनदों जे बिटिसि बादि खालामनांगौ ओंखायनो दा माखासे सिक्स शिड्युलनि गोहोआ खम दा ओंखायनो बिथांमोनहा जोंनि मडेल बिटिसिनि मडेल लानानै बिथांमोना 125 एमेन्डमेन्टआ जायोबा मोजां कार्बि आंलं डिमा हासाव बा मिज'रामनि मोनथाम सिक्स शिड्युल बा जोंहा मेघालयनि मोनथाम सिक्स शिड्युला मोजां जागोन जायोब्ला मोजां समस्ति बारायोब्ला मोजां बे 125 एमेन्डमेन्टआव कार्बि आंलंनि समस्तिखौ बारायनो होन्दों डिमा हासावनि समस्तिखौ बारायनो होन्दों मोजां बारायोब्ला बिटिसिआवबो समस्तिया बारायोब्ला मोजां मानोना जोंहा बांसिन समस्ति ओंखारोब्ला बांसिन एंगेज जागोन मर डेभेलप जागोन जों बेखौ लुबैयो बिटिसिनि चिफ साराबो बुंदों समस्ति बारायोब्ला मोजां जायो होननानै दा ओंखायनो जों वेलकाम 125 एमेन्डमेन्टआ जायोब्ला मोजां जायो पार्लियामेन्टआव कुइसन पुट खालाम आवगायहाय जोंहा बिपिएफआ सानैल' एमपि थायोमोन नाथाय कुइसन राइज खालामब्ला 3 एमपि नांगौ दा इउपिपिएलआ 3 एमपि जानानै दं भाग्य मोजां दा बिसोर कुइसन राइज खालामनो हायो पार्लियामेन्टआव मसन लाबोनो हायो दा पार्लियामेन्टआव मसन लाबो पार्लियामेन्टआव डिसकास खालाम जोंनि थाखाय मोजां बिटिसिआव समस्ति बारायोब्ला जोंनि थाखाय मोजां बिकेडब्लिउसिआ इलेक्सन जायोब्ला मोजां फान्ड मोनगोन स्टेटनिफ्राय बिकेडब्लिउसि बिटिसिनि बाहेरानि बर'फोरनि जिथु पलिटिकेल राइट बेयाव जुदि इलेक्सन जायोब्ला सोर हाथो गाज्रि मोनगोन सबबो मोजां मोनगोन जाथों इलेक्सन जायोब्ला फान्ड थांगोन जों सापर्ट दङ बिकेडब्लिउसिआव इलेक्सन जाथों मोजां जागोन जों कार्बि आंलंनि बर'फ्रा एसटि जानांगौआ बे गोलाव डिमान्ड जाथों सबबो लुबैयो जाथों कार्बि आंलंनि बर'फ्रा डिप्राइभ जानानै दङ कार्बि आंलंनि बर'फ्रा सब साइडनिफ्राय डिप्राइभ जानानै दं मोजां जाथों ओंखायनो कार्बि आंलंनि बर' आरो डिमा हासावनि बर'फ्रा एसटि जायोब्ला जोंनि थाखाय मोजां निफ्रायनो 125 एमेन्डमेन्टआ प्रमद बर'नि सरकारनि नङा 125 एमेन्डमेन्टआ 2019 सननि आरो 2019 सनाव गभर्नमेन्टआ सोर दंमोन बिटिसिआव गभर्नमेन्टआ 2019 देलाय नोंसोर बुंलाय होमबा सोरनि समाव जानाय 125 एमेन्डमेन्टआ 2019आव बे रायजो सभायाव थांदों 125 एमेन्डमेन्ट बिलआ 2012आव कार्बि आंलंआव इउपिएडिएस होननाय आरो डिमा हासाव दावगा होननाय आइजें लाग्रा आफादजों सुक्ति जानानै 2019आव बे मुभ जादों आरो 2019आव भारतनि रिप्रेजेन्टेटिभफोरखौ बिदान्ता हटेलाव गुवाहाटियाव थिनहरदों बाव जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सावरायदों दा ओंखायनो 125 एमेन्डमेन्टआ प्रमद बर' सरकार समनि नङा 2019 समावसो ओंखायनो 125 एमेन्डमेन्टआव माखासे क्लजेस दङ बेफोर जायोब्ला बिटिसिआ मोजां